खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 9 आगस्ट 2026 मायथाइ एबा 23 सावन दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। रबिबारनि बे साना नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान गोहो आरो फोथायथि लाबोगोन। इसोर सूर्यदेबनि जोबनो गैयै अनुग्रहजों नोंथाङा दिनै मान आरो समाजारि मान सन्मान मोनगोन। सोरखारि खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा माबा मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हायो। रांखान्थिनि नोजोरजों नायोब्ला रां थिसननायनि गोदान दरजा बेखेवगोन। नोंथाङा नखरजों लोगोसे बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो गोसो जागोन। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सुख सुबिदा आरो गोसोनि गोजोनखौ बांहोदों। फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन आरो गोजाम बायग्राफोरा मुलाम्फा जागोन। आरिमु, मेडिया आरो डिजाइनिं बिथिङाव खामानि मावनाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। धोन बुथुमनायाव जाफुंसार जागोन। नखराव मोनसे मोजां हाबाफारिनि महर लानो हायो। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदैया बांगोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो समानथि आदार जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेमारि गोहो आरो सोरजिलु सानस्रिफोरा नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव सिगांसिन लाखिगोन। नेटवर्किं आरो मार्केटिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै गिदिर डिलफोरखौ थि खालामनो हागौ। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो सानस्लाबनो हायै मुलाम्फानि जाथावना थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोसोखौ खुसि खालामगोन। बादायारि फरायसाफोरनि थाखाय नाजानाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन, अब्लाबो सानफ्रोमबोनि रुटिनआव य'गाखौ लाफा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों बाथ' गोथां गाब। कर्कट राशि। दिनैनि साना गावखौ साननानै लानाय आरो गावारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि सान। खामानि थिलियाव नोंथांनि दैदेननाय गोहोखौ बाख्नायनाय जागोन। हा एबा न' लुनायनि बायनाय आरो फाननायाव गोलाव समनि मुलाम्फा जागोन। बिमा-बिफानि बोरजों जायखिजाया थाबथानाय गोनां हाबाया जाफुंगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय आबुं गोसोआरि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुक्ताबादी गुफुर गाब। सिंह राशि। चक्रस्वामी साननि थाथाया नोंथांनि गोहोम, गोहो आरो मान सन्मानखौ सोमोनांथावै बांहोगोन। नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन आरो खुंथायारि खामानियाव नोंथाङा रुजुजायै जाफुंसार जागोन। फालांगिरिफोरा गोदान फालांगिनि रादाय खानो हागौ। मोजां मोनज्लायनायनि लोगोरिजों सोमोन्दोआ बांसिन गोख्रों जागोन। नोंथाङा समाजनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा जोबोद गोहोगोरा आरो सावस्रिगोनां मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि रोंगौथि आरो सानथांखि खालामनाय खामानि मावनायनि आदबजों गोब्राब जेंनाफोरखौबो सुस्रांनो हागोन। फालांगि गोसारनायनि नेरसोनफोरा मोजां जाब्लाबो रांखान्थियारि लेनदेनाव सांग्रां जा। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथि लाबोफिनगोन। नोंथाङा नखरजों मोजां सम बारहोनो खाबु मोनगोन। रायज्लायनायाव गुरैयै लाखि। सावस्रिनि बेलायाव डाइजेस्टिभ सिस्टेमखौ जोथोन ला।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। तुला राशि। दिनैनि साना बाहागोदारि हाबायाव गोबां जाफुंसारनाय आरो फालांगियारि दावगानायखौ दिन्थियो। जुदि नोंथाङा बाहागोदारियाव मोनसे गोदान फालांगि जागायनो लुबैदों, अब्ला साना मोजां। जुलियारि जिउआव मोजां मोनज्लायनाय आरो गोरोबलायनायनि मोनसे गोदान दोहौ फैगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो लुबैनायफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि जोहोलाव आरो थिरांथा लानाया नोंथांखौ बादायलायनायाव देरहासार होगोन। बेरेखा आरो थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सिगाङाव फेजेन जागोन। बिजिरसालि एबा दान्थे-बिदान्थे गोनां केसफोराव थिरांथाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां दर-दामफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव खौसेथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। यगा आरो मेडिटेशन खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गियान आरो मेलेमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। बोसोन होनाय आरो फोरोंनाय आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मान होनायजों लोगोसे रांखान्थियारि मुलाम्फाबो मोनगोन। स्टक हाथाइ आरो सोलो गोनां रां थिसननायनिफ्राय सानस्लाबै मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोननो हागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना धैर्य गोनां आरो गियान गोनां जानायनि सान। नखरारि बाथ्राफोराव नोंथांनि बोसोनआ थिरांथा गोनां जागोन। सम्पथि एबा गारिजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइफोरखौ नायबिजिरखांनायनि उनावसो आवगाय। खामानि थिलियाव आब्रुथि आरो दिदोमथि लाखिनाया नोंथांनो गोबां मुलाम्फा होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि जिंगाखौ खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। नोंथांनि रायज्लायनाय रोखोम आरो समाजारि बेंखनआ दिनै नोंथांनो रुजुजायै मुलाम्फा होगोन। नोंथाङा उन्दै बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। गुसुं समनि थाखाय एबा फालांगियारि दावबायनायनि जाथावना दं, जाय जोबोद फिथाइ गोनां जागोन। अनलाइन आरो डिजिटेल फालांगि खालामग्राफोरा गोदान मासि मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान गोहो थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि धोन आरो नखरनि जौगानायखौ बांहोगोन। नोंथांनि गोदै बाथ्रा आरो गुरै आखुजों सुबुंफोरा गोसो बोनो हागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुङा रां थिसननायनि बेलायाव लामा दिन्थिगिरि जागोन। दोनथुमनाय बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया मोजां आयदानि सायाव सावरायनाय जागोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोजोन आरो जाफुंसारनायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।